बे फाथाबारि ओनसोलाव मेहेरगोनां हाबाफारि सानजारां क्लाबजों फाथाबारि सानजारां क्लाबजों मोनसे लेडिज फुटबल टुर्नामेन्ट आयोजन खालामदों। बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लेंहरजानानै सासे आलासि हिसाबै। दा आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो, खेला गेलेग्राया फुटबल गेलेग्राया फुटबलजोंनो आवगायलांथोंसै आरो सोरबा क्रिकेट गेलेग्राया क्रिकेट गेलेग्राजोंनो आवगायलांथोंसै, सोरबा रोजाबग्राया रोजाबनायजों आवगायलांथों, सोरबा डान्स खालामग्राया डान्सजोंनो आवगायलांथों, सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि मोजांजों आवगायलांथों। आं बेखौनो खावलायदों। दिनै जोंनि बर' हारिया गेलेनायजों रोजाबनायजों मोसानायजों गोजौ फारसे आवगायलांनायनि मोनसे बिराद मोजां स्कप। जेन जों ग्रोब बिदिनो जोंनि लिडार्सफोरा दैदेनगिरिफ्रा जेन उन्दै गथ'फोरखौ सेंग्राफोरखौ जेन थुलुंगा होलाङो। जोंनि साननाय नोजोरफ्रा बर' हारिनि थाखाय जायो, जों आवगायलांनो हायो। बेखौनो दिनै आं बेहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जेननाया जेरावबो थायो, देरहानायाबो जेरावबो थायो। बेनिखायनो जेन जायफ्रा जेनबाय बिथांमोना नेक्स्ट देरहागोन, जायफ्रा देरहाबाय बिथांमोना नेक्स्ट आरो मानिबा थाखाय जेननोबो गोनां जानो हागौ। बेनिखायनो निराशा जायालासेनो सोरजोंबा बुंजानाय, सोरजोंबा सोंखारि जानाय, सोरजोंबा क्रिटिसाइज खालामजानाय बेफोरखौ रावबो खोमायाव लायालासेनो गोजौ फारसे आवगायलांनायखौ जों दिनखौथ' आङो नुबोदों, खोनाबोदों। जेरै जोंहा गान्जा, सिगारेट सोबनाय, सादा जानाय, जौ लोंनाय, बिसेसकै जोंनि हारिखौ बै जौजों आरो गान्जाजों गोबां मानसिफोरा दिनै गोग्लैसोनानै दङ। जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन बै समावबो गोबां बर' सेंग्राफ्रा क'क्राझार जेलाव खमसे खम 100निबो बारा सेंग्राफ्रा बे भांजानानै जौ लोंनानै बुलायनानै जेलाव थाहैनाय मानसिफोर दङ। बेनिखायनो बेखौ मावनांगौआ जोंहा रायजोनि बिबान, बिमा बिफानि बिबान, समाजनि बिबान आरो थोंजोङै बुंनो सानोबा जोंहा जिथु फरायसा आफाद दङ बिथांमोनाबो मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौबो हेफाजाब होनांगौ। जोंनि रायजो राजा समाजा जेन आवगायलांनायाव सेंग्रा सिख्लाखौ बबेबा मोनसे एंगेलजों सेटआप खालामनायाव जेन बाहागो लानो हायो। जेरै दा नै फुटबल, क्रिकेट गेलेनाय, फुटबल गेलेनाय, जोंहा भलिबल गेलेनायाव जों फारफ्रोमथिंबो जायफ्रा दिनै सेंग्रा सिख्ला बेखौ जोङो उत्साह होनांगौ आरो जायफ्रा गेलेनानै निराशा जानानै थाबाय, थाखा फैसा गैयै, स्कप मोनैनि थाखाय बिथांमोनखौबो जेन बोखांफिननो थाखाय जोंनि लिडारफ्रा जेन नाजायो।